नांगौ बारग' एनडिबिफोरा जि थांखि लादों दिनै जों कमिटि दाबाय जोंहाबो मालाबा मोनहास'आ जुदि गोनां जायोबा रायजोफोरा खालामनो हायो दे जोंबो जोंनि समाजखौ फोसाबनोसै बारग' एनडिबिफोरा जि थांखि लाबाय जोङो 25टा 30टा गामिया लोगो नांनानै ज' जानानै जों कमिटि दानांगौ जोंखौ लिंहर जों थांगोन अब्ला एसे एडभान्स जागोन जोंनो लाइजाम होनांगौ जोंनो गासैखौबो खालामनांगौबा एसे लेट जागोन बेवहाय आं गुरै खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि एरियायाव 25टा 30टा गामिया जुदि अर्गानाइज जानानै थाबायब्ला जोंखौ जुदि नांगौब्ला जोंखौ लिंहर जों थांगोन आरो बेबायदि जोंनि समाजनि जेंनाफोरखौ जों जुदि हमथाना लानो हायोबा बे उन्दै उन्दै नस्थ' जानाय जि माने गिख्रंथाव जेंना बेखौ जों गैया खालामनो हागोन बियो जोबोद दुखुनांथाव बियो उदांस्रि सानावबो जौ लोङोबा निउ इयारावबो जौ लोङोबा खालि जौ लोंनायखौल' जुदि गावनि जिउनि थांखि होननानै लायोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो जानो हाया आं खावलायदों जे जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि जौ लोंनाय बायदिसिना जुवा गेलेनाय गाज्रि खामानिनिफ्राय जायफोरा बेफोरजों लोब्बा दङ बिथांमोना गोजानाव थानांगो आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बेबायदिखौ जों मालाबाबो लुबैया जोंनि सामाजिक आफादफ्रा बिनि सायाव माखासे सांग्रांथिनि हाबाफारि लागासिनो दङ नोंथांनि जि कुइसन आं बिनि सायाव आंनि मोन्दांथि आंनि सानखांथियाव आं जिखिनि मोन्दांदों आं बेखौ बुंनो हास्थायदों दिनै बुहुमाव मानसि हिसाबै थांनो हानाय मानसि बायदि थांना थानो हानायनि मोनसे जाहोनानो जाहैबाय सोलोंथाइ अर्थात मानसिखौ दिनै सोलोंथाइया जुन्थुनिफ्राय डिफारेन्सआव दोनदों जुनादनिफ्राय आलादा मोनसे स्टेजाव मानसिखौ लाबोदों बे जाहैबाय सोलोंथाइ बेवहाय जोङो खावलायदों दिनै सोलोंथाइयाव जुदि जोङो उनफाफिनदोंब्ला नों सोंनाय बायदि उदालगुरि कलेजा दिनै उनफाफिनदों होननानै नोंथाङा सोंदों जुदि बिदि जामारदोंब्ला बिनि सायाव दिनै जोङो सिन्था खालामनांगोन उदालगुरि कलेजाव सोरबायदि मानसिफोरा फरायदों बबे एरियानि मानसिफोरा फरायदों बे एरियायाव दिनै स्टुडेन्टफ्रा स्टुडेन्ट हिसाबै दंना गैया ना बेबायदि एरियायाव दिनै स्टुडेन्टफ्रा स्टुडेन्टखौ नागारनानै गुबुन मोनसे ट्रेकजों खारदों नामा बेखौ दिनै समाजा गार्जेनफोरा दिनै नोजोर होनांगोन अब्ला आं सानो सोलोंथाइ बिथिङाव जों जुदि उनफाफिनदोंबा जोङो दावगानो हागोन आरो माया दिनै जोंखौ हमथादों सोलोंथाइखौ दिनै जोङो जि फर्मेल इडुकेसन एडमिसन होनांगौ न'खरनिफ्राय होदों बियो थांनो थाखाय बिनो गारि गुरा नांगौ बेखौ बायनानै होदों खिन्थु बिनि स्टाडि टाइमखौ नायदोंना नायाखै गार्जेना बेखौ दिनै नोजोर होदोंना होआखै बे गथ'आ फरायदोंना फरायाखै दिनै बाइक बायना होबाय सासे सात्रनो कलेजाव थांनो थाखाय बे गथ'आ दिनै कलेजाव एटेन्ड जादोंना जायाखै बेखौ दिनै बेसेबांखिनि जोंनि बे उदालगुरि कलेजाव फरायनाय जोंनि गार्जेनफोरा नोजोर होनानै स्टुडेन्टनि सायाव अर्थात गावनि फिसानि सायाव खामानि मावनो हादों बेखौ दिनै साननांगौ जानानै फैदों जुदि उनफाफिनमारदोंब्ला आं बेखौ बेवहाय खावलायनो लुबैदों दिनै जोंहा जुदि सोलोंथाइ फारसे जुदि उनफाफिनदोंबा बिनि सायाव जोङो मेलेमजिबि सुबुंफोरा समाजनि बिबानगिरिफोरा बिबान लानानै दायित्व लानानै सान हर सिन्था खालामनानै माबोरैहाय जोंनि सोलोंथाइखौ जों जौगाहोनो हागोन माबोरैहाय जोङो आइएस अफिसार बनायनो हागोन माबोरै जों आइपिएस अफिसार बनायनो हागोन बिनि थाखाय जों सान हर सिन्था खालामनानै खामानि मावोबा जोंनि उनफाफिननाय सोलोंथाइखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन दिनैनि हाबाफारिनि बेलायाव मा बुंनो सानो दिनै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सस्त्रपारा ओनसोलाव मोनसे मेलेमजिबिफोरजों सावरायमेल जोङो खुंदों आरो बे मेलेमजिबिफोरनि गेजेरजों जोङो सावरायनायनि मेन ओंथियानो जाबाय समाजारि जेंनाखौ बोरै फोसाबनो आरो बोरै जोङो जौगाखांहोनो बेखौ लानानै जोङो बे सावरायमेलखौ खुंनाय जादोंमोन आरो जोङो बे सस्त्रपारा ओनसोलाव 28टा गामिफोरनो जोङो लाइजाम हरदोंमोन आरो बेबायदिनो 28टा गामिफोरनिफ्राय बबेबा गामिनिफ्राय सासे बबेबा गामिनिफ्राय 7 10 जन बेबायदि जोङो थांखिनानै लिंदोंमोन आरो बेबायदिनो नुजाथिफैदों जायनियावनो लाइजाम गोग्लैदों बिथांमोना जोंनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों आरो खुबै मोजां दिनैनि सावरायमेला जानानै थांदों दिनैनि नैबे सावरायमेलाव मोनसे प्रस्ताबआव फैदों जे बे ओनसोलावहा मा जेंना दङमोन बेखौ जोङो सावरायदों आरो बिथांमोननि लाबोनाय बायदियै जेंनाखौ खोन्थानाय बायदियै बे ओनसोलाव जौ लोंनाय जुवा गेलेनाय ड्राग्स बाहायनाय डेनड्रेड सोबनाय जौ फाननाय गान्जा फाननाय सासे हौवा बिफा महर बैसोनि मानसिया बा बिफा मानसिया सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय सासे बिमाया सोरबा हौवाजों खारफालांनाय बेफोरबायदि समाजनि जेंनाफोरा बे ओनसोलाव मोगा मोगि जानानै दङ बेफोरखौनो बोरै फोसाबनो जों सावरायलायखांनायनि उनाव मोनसे हिदान्त फैबाय मोनसे थांखियाव फैबाय जे मोनसे कमिटि दानांगौ दा फैबाय थानाय समाव बे 28टा गामिजों लोगो नांनानै मोनसे गामिनिफ्राय 10 जनै लानानै 28टा गामिजों लोगो नांनानै बेयाव मोनसे कमिटि दाफुंजागोन आरो आसा खालामदों बे कमिटिया माखासे आयेनफोरखौ बानायनानै लागोन बे आयेनखौ जायानो बारसिगोन
बे आयेन बारसिब्ला बिनि पानिशआ मा जागोन, बिनि साजाया मा जागोन, बिनि फिननाया मा जागोन, बे कमिटियानो दागोन। आरो फैबाय थानाय समाव बे थाबैनो बे कमिटिखौ दानानै बे ओनसोलखौ फोसाबनो जोङो थांखि लादों। चिरां, बाक्सा, क'क्राझार, सनितपुर, गहपुर जेसेबांखिनि बर' रायजो राजाफ्रा रायजो जादों बेयावनो जों बेबायदिहै समाज फोसाबनाय मोनसे कमिटिखौ जोङो दागोन आरो बै आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोननो जोङो मोनसे क्षमताखौ होगोन। आरो बिनि आन्दोआव बा बिथांमोनजों लोगो लोगोआव बारग' एनडिएफबि, एक्स एनडिएफबि, इउनाइटेड फार्म आरो सिसिबाया लोगो लोगोआव थाफाबाय थागोन। जों गोबां बेबायदिनो ड्राग्स फालांगियारिफोरखौ हमबोदों, पुलिसनो हरदों, नाथाय 3 मासनि गेजेरावनो बिथांमोना उदां जानानै फैनायखौबो जों नुनो मोन्दों। दा बिनिखाय जोंहा सासन बेबस्था पुलिसफोरनि आखायावबो जों बांसिन फोथायनाया गैया जालांदों। बेनिखायनो बेफोरनि थाखायनो जों कमिटिखौ दादों आरो जों बिनिख्रुइ रासिन आयेन बानायनो हागोन नामा, रासिन मोनसे आयेन बानायनानै जोंनि समाजखौ फोसाबनो हागोन नामा बेखौ जों नोजोर बोदों। आरो जों मिथियो ड्राग्सआ अबेनिफ्राय फैदों, गान्जाखौ सोर लाबोदों, सोर सोबदों, अबेनि फैसा मोननानै सोबदों, बेफोरखौ सेन्था जोङो मोनथिगासिनो दङ। आरो बेफोरखौ जोङो मोनसे मोजां प्लेटफर्माव लाबोनो नाजागासिनो दङ। जायफोरा ड्राग्सनि फालांगि खालामबाय थादों बिथांमोनखौ जाहाथे जोंनि पार्लायाव गोग्लैया दानिफ्राय जोङो साबधान जानो थाखाय खावलायदों। जायफ्रा गान्जा बेपार खालामबाय थादों, गोरलै गोरलै गथ'फोरनो गान्जा रानबाय थादों, दानिफ्राय जों सजागता जानो थाखाय जों खावलायदों जाहाथे जोंनि जाजमेन्टआव गोग्लैया। आरो जोंनि जाजमेन्टआव गोग्लैयोबा बिनि फिथाइया उनाव मा जागोन समासो खोन्थासिगोन।